ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि बयखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। तो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर नोंथांमोननिसिम बा इसोरनि गेदेरथार हेफाजाबनि दुआरे आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअ आं लानानै फैदों। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे सोलोंनाय बा मोनदांथिखौ मोननो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो मिजिंथिहरदों। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा जोंहा दाख्लैसो जानानै थांनाय उदालगुरि आम्बागावआव जे मोनसे गिर्जाखौ दिनै सावनानै थांनाय बिथांमोनखौ दिनै हमनो मोनजेनबाय ना जानो हागौ नोंथांमोना बयबो बे निउसफोरखौ खोनाखाबाय नुखाबाय। तो बेनिखायनो आंबो जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ दायो नायगासिनो दङ बे बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय। तो नोंथांमोनजों आं मोनसे भिडिअ लाबोखादोंमोन जाय बिथांमोना बे गिर्जा न'खौ सावनानै गालांबाय बिथांमोना लान्जाय थिखोनानै खारब्लाबो गनाय नङा होननानै नोंथांमोनजों आङो रायज्लायखादोंमोन। नाथाय दा फैयै फैनानै गोबावानो नाङाखिसै सानसेनि गेजेरावनो दिनै बिथां दायनिगिरिफ्रा दिनै हमजाजेनबाय आरोखि। तो आं खोनानानै इनायनो खुसिसो मोनदों बिथांमोननि सायावहाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला आङो बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनोसै बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों बे समावहाय। तो बे कमेन्टआ स्पेशेलि एसे गोबावसैयानोमोन। तो आङो भिडिअ लाबोगोन होननानै बिथांनो आङो खोथा होनायखाय आं बेनि सायावहाय विथ माय स्मल नलेज आङो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय बा भिडिअ लाबोबाय। तो बिथांनि नामानो जाहैबाय खिलिखां मुसाहारि। अब्ला बे समाव बिथां खिलिखां मुसाहारिखौ दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव आङो वेलकाम खालामदों स्पेशेलि। आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो आङो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरबाय। आरो बिथांखौ आरोबाव आंनिफ्राय थेंक इउ आङो दिनै जासिहरदों आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो गावनि कमेन्टनि थाखायबो। अब्ला बे समाव अनजाग्राफोर आं फरायनानै खोनासंहैनि बिथाङा आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। बिथाङा बेबायदि लिरहरदों, सार अन्नानै लाइमोन जोहोलाव सिखोला बैसोआव माबोरै आवगायलांनांगौ आरो दिनै आरो सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों रिलेशनशिपआव माबोरै थानो नांगौ बाइबेल सिरिजों गोरोबनाय भिडिअ लाबोबाव सार। सासे सेंग्रा जानानै सासे सेंग्राजों आरो सासे सिख्लाजों रिलेशनशिपआव माबोरै थानो नांगौ बाइबेल सिरिजों गोरोबनाय भिडिअ लाबोबाव सार। तो आसा खालामो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना खुब गाहामथारै रोखायै बिथां खिलिखां मुसाहारिनि कमेन्टखौ खोनाबाय। स्पेशेलि बिथाङा आंनियाव मोननैसो कुइसन आंनाव सोंहरदों। मोनसेया जाहैबाय जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माबोरै आवगायलांनो नांगौ आरो मोनसेया जाहैबाय ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा माबोरै मोजां मोनलायनायनि गेजेरावहाय बा मोजां मोनलायनायाव माबोरै रिलेशनशिपआव थानो नांगौ होननानै बिथाङा आंनाव सोंहरदों। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा आरो दायो जायफ्रानाखि इयुथ्सफोर बा सेंग्रा सिख्लाफोर आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना नायलांगोन होननानै बा नोंथांमोनजों बे भिडिअआ माने फुरा स्पेशल जागोन होननानै आङो मिजिंथिहरदों। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर स्पेशेलि आरो फिजिकेलि जों सासे ख्रिस्टियान इयुथ जानानै फिजिकेलि जों दिनै बेबायदि आवगायलांनो नांगोन मोजां आखल मोजां गियानजों मान होनायजों मा होनो आरो दिनै बेल' नङा मोजां फरायनायजों मोजां लिरनायफोरजों आरो बिदिनो मोजां मोजां बाथ्रा सोलोंनायजों जों दिनै फिजिकेलि जों दिनै बेबायदिनो दिनै आवगायलांनांगोन। आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मोनसे गुसुं बाथ्राबाव जों सासे ख्रिस्टियान इयुथ जानायखाय बा जोङो ख्रिस्टियान जोहोलाव सिख्ला जानायखाय जों ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफ्रा इसोरनावबो जों दिनै आवगायलांनो गोनांथार। फिजिकेलिल' नङा
spiritually बा इसोरनावबो जों दिनै आवगायलांनो गोनां जों दिनै इसोरनाव मा रोखोम आवगायलांगोन जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा ना माबोरै जों आवगायलांनो नांगोन मा नाम्बार 1 आं लिरना लादों read the Bible daily जों सानफ्रामबो बाइबेल फरायनो नांगोन जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफ्रा अब्लासो जों इसोरनाव मोजां रोखोम जों दिनै आवगायलांनो हागोन आरो दिनै बेल' नङा जोङो मा pray seriously number 2 point जोङो ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानायखाय जों इसोरनावहाय बिराद सिरियास आत्मिक जिबनै नंगौ सैथोथायै जों इसोरनाव आरज खालामनो नांगोन बेबायदिनि गेजेरजोंबो जों इसोरनाव ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानायखाय जों दिनै आवगायलांनो हाबावगोन आरो नाम्बार 3 पॉइंट बेल' नङा attend the church जोङो गिर्जायाव थांबाय थानो नांगोन जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा गिर्जा हाबथारनो नांगोन अब्लासो जोङो मोजां रोखोम दिनै इसोरनावबो जों दिनै आवगायलांनो हागोन आरो मोदोमावबो जों दिनै आवगायलांनो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो नाम्बार 4 पॉइंट बी obedient जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा आवगायलांनांगौब्ला मानिसुला बेबायदि दिनै जोङो जाथारनांगोन ना मानिसुला जाथारनांगोन मानिसुला एकदमबारे obedient दिनै जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा जाथारनो नांगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदिनि गेजेरजोंसो जों दिनै गाहामथारै मा जों आवगायलांनो हागोन मोदोमावबो जिउआवबो इसोरनावबो आरो जोबनायावहाय नाम्बार 5 पॉइंटआ बेनो जाहैबाय love others जोङो गुबुनखौ अननो रोंनांगोन ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानायखाय गुबुनखौ दुखुआव गोग्लैबा जोङो मदद होनो गोरों जोङो बेबायदि youth बा बेबायदि जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला दिनै जोङो बेबायदि जानो नांगोन अब्ला बेफोरबायदि मावनाय दांनायनि गेजेरजोंसो जों इसोरनाव मोदोमावबो जिउआवबो आरो बे संसाराव थांनानै थानायावबो जों दिनै गाहामथारै जों दिनै आवगायलांनो हागोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेनि सारा जोंहा जेबो गैया जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा गाहामथारै मोजाङै आवगायलांनांगौनि थाखाय आरो दिनै बेल' नंबावा मा जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि मोजां आखल दिनै सोलोंथारनो नांगोन अनजाग्राफोर गावनिफ्राय देरसिनखौ मान होनाय ना आरो मा रोखोम जोङो रायलायनो नांगौ मा रोखोम दिनै जोङो थांनानै थानो नांगौ बिमा बिफाखौ मान होनाय ना आरो दिनै मण्डलियारिफोरखौ मान होनाय बेफोरबायदि मावनाय दांनायफोरजों बेफोरबायदि नंगौ सैथोथा गोथार आखल आखुफोरजों जों दिनै बेबायदिसो दिनै जों आवगायलांनो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो सोरबा जुदि आंनि बे भिडिअखौ सोरबा जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा नायदोंब्ला जोङो बेबायदि जाथारनो नांगोन आं बेखौ आंनि विथ स्मल नलेज आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समावहाय बिथां खिलिखां मुसाहारिया आंनाव सोंहरबावदों अनजाग्राफोर सासे ख्रिस्टियान सिख्ला बा सासे ख्रिस्टियान सेंग्राजों मा रोखोम रिलेशनशिपआव थानो नांगौ होननानै बिथाङा आंनाव कुइसन खालामबावदों थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बियो थारैनो बिजिरनो थाङोब्ला इनायनो दुखुनांथावबो आरो इनायनो मा होननानै बुंबावनो मोजांबो होननानैसो बुंनांसिगोन आं आरोबाव मानो दुखुनांथाव होननानै बुङोब्ला जोंनि दानि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि जे मोजां मोनलायनाय बा रिलेशनशिपआव थानाया इनायनो दिनै गाज्रिसो दिनै जालांबाय नोंथांमोना मिथिगौ ना मोजां मोनलायनायावहाय जोंनि गोबांथार ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मोनलायनांगौ नंगौ सोमोन्दोखौ लाखिनांगौ ना सासे सेंग्रा हिसाबै सासे सिख्ला हिसाबै आं बेवहाय हेंथा होनाय नङा बे सोमोन्दोखौ लाखिबाय नाथाय बेनि गेजेरावहाय मा जायो गोबांथार दिनै फाबावसो दिनै गोग्लैनायखौ नुनो मोनदों ना मावथावैखौ मावदों खालामनाङैखौ खालामदों बिथांमोना आरो दिनै मा ओरैबादि गाज्रि बेबहार जोंनि एक ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनाव बेबायदिया दंसै बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला बे रावफोरखौ खोनादोंब्ला दुखुबो मोननो हागौ ना गावनिफ्राय देरसिनबो बिथांमोना सिनाया गावनि खाथियाव सोर दं बिथांमोना बेखौबो नाया जानाय लोंनाय गाननाय जोमनाय आरो दिनै बेल' नङा जे गावनि बयफ्रेन्डजों गावनि गार्लफ्रेन्डजों जे रिलेशनशिप खालामनाय इनायनो गाज्रि इनायनो मा एकदमबारे बुंथावै बेबायदिसो दानि जुगावहाय रिलेशनशिपखौ लाखिनायखौ नुनो मोनगासिनो दङ मा जोंनि स्पेसियेलि जोंनि ख्रिस्टियान युथ्सफोरखौहाय थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय
स्पेशली जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानायखाय ना जों बेबायदिसो दिनै जोंनि मोजां मोनलायनायफ्रा जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनायफोरखौ बा मोजां मोनलायनायफोरखौ बेबायदिसो जोङो सोमोन्दो लाखिनो नांगौ बेबायदि रिलेशनशिपआवसो जों दिनै लाखिनो नांगौ आङो बेखौनो बुंगोन नाम्बार 1 आव अननाय आरो सैथोथाजों आरो गोथारथिजों बे मोनथामजोंसो दिनै जोङो मा सोमोन्दोखौ लाखिनो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा अननायखौथ' जों अनखानांगौखा गावनि बयफ्रेन्डखौ गावनि गार्लफ्रेन्डखौ जोंनि इयुथ्सफ्रा बा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जों बयबो अनखायो नाथाय बे अननाया सैथोथाजों सैथो आरो नंगौजों जे अननायखौबो इसोराबो हामजायो जे सैथोथा बा जे अननायखौ इसोराबो दिनै मोजां मोनो आरो हामजायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा नाम्बार 3 पइन्ट गोथारथिजों जे जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि जे रिलेशनशिप लाखिनाय बियो अरायबो गोथार जानो नांगौ अरायबो गोथारथि लाखिनो नांथारगोन नाथाय दिनैनि बे मुगायावहाय बे गोथारथिखौ दिनै नुनो मोनाखिसै गोमालांबाय सैथोआ गोमालांबाय गोथारथिया गोमालांबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव दिनै आं बेखौनो बुंदों अब्ला जों इसोरनियावहाय सासे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानानै जोङो मा रोखोम जाबावगोन जुदि जोङो बेबायदि खालामोब्ला बेबायदि मावोब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आरो बिथां खिलिखां मुसाहारिनि जे कमेन्ट बे कमेन्टनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ आं दिनै बेखौनो खावलायगोन जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जे रिलेशनशिप लाखिनाय सोमोन्दोआव बयफ्रेन्ड आरो गार्लफ्रेन्डजों बियो नंगौ सैथो अननायजों जानो नांगोन आरो गोथारथिजों जाथारनो नांगोन आरोखि अब्लासो मानसियाबो हामजागोन नोंथाङा इसोरजोंबो मोजां मोनजागोन आरो नोंथांनि गासैयावबो इसोरनि मा इसोरजों हामजा जानायखाय नोंथांनि मोनफ्रोमबो खामानियावहाय बोर गोनां आशीर्बाद गोनां जागोन नोंथाङा जेखि मावा मानो नोंथाङा जाफुंनायखौ मोननो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेजों लोगोसे जोबनायावहाय नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि दिनै आङो लानानै फैदों बेनि सायावहाय थ' नोंथांमोना खोनासंबानो जाबाय थ' बेखौ मोननो हागोन 1 करिन 10:33 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव मा बुंदों बेनिखायनो नोंसोरो जेखि मावा जाब्लाबो आरो लोङोब्लाबो इसोरनि महिमानि थाखाय खालाम खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों मा होनदों बेनिखायनो नोंसोरो जेखि मावा होननायावनो एभेलेबेल हाजार हाजार ना दिनै हाबनानै थाहैखाबाय बाथ्राफ्रा ना मोजां मोनलायनायानो होन रिलेशनशिप लाखिनायानो होन जेखि खामानि जाया मानो होन ना जेखि मावा मा जेब्लाबो आरो जाब्लाबो आरो लोङोब्लाबो इसोरनि महिमानि थाखाय खालामसो होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि जे सोमोन्दो लाखिनाय रिलेशनशिप बियो उदायथारि जानो मोननाय नङा इसोरनि महिमानि थाखायसो दिनै जाथारनो नांगोन आरो बेनिखायनो दहाय नोंथांमोनजों एसे गिबियाव शेयार खालामबाय अननाय सैथोथा आरो गोथारथि बे थाथारनो नांगोन आरो जाथारनो नांगोन अब्लासो इसोरनि महिमाया बेयाव थागोन आरो इसोरनि मोजां मोननाय इसोरनि बोर आशीर्बादा बे रिलेशनशिपआव गाहामथारै थागोन आरो नोंथांमोननि जे रिलेशनशिपआ मा गोजोन खौसेथियैनो जाफुंगोन आरोखि जोबनायावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आरो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों गाहामथारैनो बुजिबाय मिथिनो हाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मा मोनसे मोनदांदों सोलोंदों होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय